दिनैहाय जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट BSU नि सिङाव थानाय जोंनि दरंगाजुलि ब्लक BSU बेवहाय जों मोनसे बेवहाय जोंनि BSU नि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे राजखान्थियारि फोसावदिं मेल जों खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ जोंनि जि राजखान्थियारि आयदानि सायाव मोनसे सांग्रांथि होनायनि सायाव जोङो मोनसे बे मेलखौ खुंनाय जादों। जिहेतु जों बयबो मिथिगौ दा जोंना 16थि आसाम बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो जोङो BPF हान्जानि मोनसे राजखान्थि फरायसा हान्जा बेनिखायनो जोंनि BPF हान्जाया जिहेतु बेवहाय NDA हिसाबै जोङो 15था BTC नि सिङाव थानाय 15था जि LAC बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। जोंना BPF हिसाबै गं 11था आरो बेवहाय BJP हिसाबै गं 4था बेवहाय NDA हिसाबै जों बेवहाय बाहागो नांदों आरो दिनै जोंनि बे जिहेतु तामुलपुर बिधान सभा समस्तिया जिहेतु बेवहाय NDA हिसाबै जोंना मानगोनां जोंनि आसामनि जि थांनाय बारनि बिधान सभानि जि अध्यक्ष आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि जि बुंथिगिरि बिथां बिजाथिया बेवहाय NDA नि बिजाथि महरै बेवहाय गसंथादों। बेवहाय जोङो जिहेतु जोंना जोंनि BPF हान्जानि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंखौ बिथोन हरदों दे जोङो जोंनि जि NDA हान्जानि बिजाथि बिथांखौ जोङो बयबो जोङो हेफाजाब होलायनानै जोङो मोनसे बिपुल भट लानानै गोबां भटनि बेबदानाव बिथांखौ जोङो देरहाहोनांगौ। जों बयबो मिथिखाबाय जोंनि रायजो राजाया थांनाय 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि गेजेरजोंनो मोनसे पाब्लिक मेन्डेट होदों, मोनसे गेदेर पाब्लिक मेन्डेट होदों जोंनि BPF हान्जानो। जोङो गासै 28था मासि आवग्रिनानै जोङो BTC आव जोङो सरकारखौ जोङो सालायदों आरो लोगोसेनो BPF जों लोगोसे BJP हान्जाया लोगो नांनानै जयै जोङो NDA हिसाबै जोङो दा सरकार सालायगासिनो दं। दा जिहेतु जोंना नैबे बिधान सभा बिसायख'थियाव जोङो BPF BJP AGP हिसाबै जोङो NDA हिसाबै जों बेवहाय बाहागो लादों। दा जोंनाव BTC हिसाबै जोंना 15था जोंना एसेम्बलि कनस्टिटुयेन्सि जोंना माबा दं सिट दं। दा बेवहाय जोंनि BPF निफ्राय गं 11था आरो BJP निफ्राय गं 4थायाव बेवहाय जों बाहागो मोनदों। बेनिखायनो जोंनि नैबे तामुलपुर बिधान सभा समस्तियाव जिहेतु जोंना बेवहाय खाफालाव रायलायलायनायनि गेजेरजों बेवहाय BJP नि बिजाथि हिसाबै जोंना बिस्वजित दैमारी BJP नि सिम्बल पदमफुलनि सिम्बल हिसाबै बेवहाय पार्टिसिपेट खालामदों आरो जोंनि BPF नि सिम्बलाव बेवहाय जोंनि बिजाथि थानाय नङा। बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ जोंनि फरायसाफोरखौबो जों बेखौनो जोङो खावलायो जे जोंना जिहेतु BTC ओनसोलाव BTC सरकारा जोंनि बे ओनसोलाव गोबां माखासे समाजारि अनसुंथाइ हाबाफारि जोंनि BTC हालामखौ जौगाहोनो थाखाय गासिबो थाखोनि मानसिफोरखौ बोराय बेन्थ फरायसाफोर बेबायदिनो महिलाफोर बेबायदिनो बेकार लाइमोनफोर बिथांमोननो गोबां अनसुंथाइफोर होदों जाहाथे बिथांमोना गाव गावखौनो जे सुंथानो हायो थांनानै थानायाव। फैबाय थानाय समाव जोङो जोंनि BTC हालामनिफ्राय जोंनि NDA नि बिजाथिफोरखौ आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव जों देरहाहरहोनानै जोङो आरो गोबां माखासे बेबायदिनो पेकेजफोर रांखान्थियारि पेकेजफोर जों लाबोनो हायो जों बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जोङो बयबो जों BSU हिसाबै जोङो बे बिसायख'थियाव जों मोजाङैनो मोजां
जोङो जोंनि एनडिएनि बिजाथि मानगोनां बिथां बिस्वजित दैमारि सारखौ जोङो देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्राबाय। जिहेतु नोंथांमोना मिथिखाबाय जोंना थांनाय बारनि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावनो जोंनि जि इलेक्शन मेनिफेस्ट' बिपिएफनि जि इलेक्शन मेनिफेस्ट' बेवहायनो जोंना फरायसाफोरनि थाखाय एबा जोंनि ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि इयुथ्सफोरनि थाखाय जोंहा गोबां माखासे स्किमफोर बेवहाय फोसावनाय जादों। जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंना बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय 9 गेरेन्टि फोसावदों आरो बे 9 गेरेन्टिफोरनि गेजेराव बेवहाय लाइमोनफोरनि थाखायबो बेवहाय माखासे स्किमफोर बेवहाय फोसावदों आरो दिनैहाय जों नुनो मोनबाय 5 मास जोबियावनो सरकार दाखांनायनि 5 मास जोबियावनो जोंनि जि हाग्रामा महिलारि सारा जि बिथाङा गेरेन्टि होदोंमोन बे 9 गेरेन्टिखौ दासिमहालागै कमप्लिट खालामबाय आरो बेफोर 9 गेरेन्टिया इयुनावबो सोलिबाय थागोन जेब्लासिम बिपिएफ सरकारा थाबाय थागोन जेब्लासिम हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि सरकारा सोलिबाय थागोन बेसिमहालागै बे 9 गेरेन्टिया सोलिबाय थागोन आरो बेफोराव थानाय जि अनजिमाफोर बेफोरो एसे बारायलांबावनो हागौ आरो बेवहाय जोंना बेनि गेरेन्टियाव होनायनि अनगायैबो जोंना गोबां माखासे सोलोंथायारि बिथिङाव फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय माखासे स्किमफोर जोंनि बिपिएफ सरकारा बेवहाय फोसावदों। जेरैहाय जोंना जि एबारनि मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसाफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलाव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हागोन बिथांमोननो गासैनोबो 5 लाख रां होनाय जागोन आरो बेनि अनगायैबो जायफोर फरायसाफ्रा एमआइएल बियो बर'बो जानो हागौ एसामिसबो जानो हागौ बा गुबुन जाथिनि जि एमआइएल साबजेक्ट बेफोराव जायफोर फरायसाफ्रा गोबांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जालांगोन बिथांमोननोबो 3 लाख जोंनि बिटिसि सरकारा होनाय जागोन आरो लोगोसेनो जायफोर बिजाथिफोरा एपिएससि इउपिएससिआव बिथांमोना प्रिलिम बा बिथांमोना बेवहाय पास खालामगोन अब्ला बिथांमोननो वान टाइम स्पेशल फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनायनि थाखाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौ फोसावदों आरो बेनि अनगायैबो जायफोर जोंना इन्जिनियारिं पिएइचडि स्कलार खालामनो थाखाय जायफोर फरायसाफ्रा गोसो दं बिथांमोननोबो जोंनि सरकारनिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों आरो बेफोरनिफ्राय जों मिथिनो हायो जोंनि बिटिसि हालामाव बिपिएफ हान्जाजों दैदेनजानाय जि एनडिए सरकार बे एनडिए सरकारा जोंनि फरायसाफोरनि थाखाय गोबां बेवहाय आसनि बिथांमोना मोजां मोजां आसनि लानानै हेफाजाब होगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जिहेतु जों मिथिगौ जोंनि आसामावबो जिहेतु एनडिए जि सरकार जोंनि मानगोनां आसामनि जि मावथि कर्मदक्ष मावथि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फरायसाफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय महिलाफोरनि थाखाय गोबां मोजां मोजां आसनि लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बेनिखायनो एबारबो जोंनि आसामाव मोनसे एनडिए दोलोनि सरकारा फैनाया जों रोखा नुहुरो